खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। थाबायनो थांदोंमोन, ओमफ्राय सफैबाय। दा जोङो सेमफ्रें जानो नागिरदों। सेमफ्रें गोमोन दोंना गैया नायनायदो। सेमफ्रें रानाय, ओमफ्राय सेमफ्रें गोमोन दोंना गैया मिथिया, जों नायनोसो फैदो। ए बापरे, गोग्लैगोन। मोनाखै खोमा। नाय मोखांखौ स्रां मोखांखौ नोंनि। लोगोफोर, थाइसेयानो थोजोबखागोन। मोनसे बुस्थु लाना फैदो जों न'नि हस्सा बारिनि। बयबो ज' जागोन बेखौ साबसिन जाना। मा? थां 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 थां। मौ मोनदों, मौ मोनखो उनाल। लाखि जानांगौ इसान हरनांगौ। आ दे मौ मोननाय जोमोदै गारनानै जा, खुगा नांगोन नङाबा। कुनाल दे लोगोफोर, जोंहा ममेन्टा मुला थाइबाय। ममेन्टामखौ जाखांबाय। नोंथांमोन होनो जोब्बाय। माने गय ददेरे। गय ददेरे होनो होनाजों होनोबो होनाबो कनफिउस जागासिनो। बेनिखायनो नोंथांमोना खिन्थाहर दे लोगोफोर, जुदि नोंथांमोना मिथियोब्ला। बेनिफ्राय नैयावबो मोनसे दंबावोमोन, नैयाव बियो सेवलांबाय, गाज्रि जालांबाय। दा नैबे मोनसे दं आरो ना, जागासिनो नै सानैया। गोथाव ना मा मौसुमि? फिथाइ खिथाना खिथि नालाय। फिथाइया नैला सा सा जिरखांनाय होनायनि माबायदि आसि जाना खिथि जानानै है। दे हा हा मौसुमि हा। खारदै नै सेमफ्रेंखौ जासिनो ना। बाय मोननैसो थाङाव मोनजानांगौमोन न। दा बाय माबासिन बिराद मोनसिननायखाय बे बोरैबा जाबाय। दाबो गोदै गोदै। हल' दलथा माबार जालांबाय खाजोबालासिनो। बिसोरो माने मबाइल नायगासिनो नै, सासेया उन्दुबाय। आसोलफोरा। दे फु फु फुना खिथाय हो। दुब्लिया माइ गायनाया मिथियाथ'। इमान खुगा, बापरे बाप। ओइ गथ' फिसानि मेगन हाबफायो। औ नोंबो खोथिया फुनो फैदो, नोंबो खोथिया फुनो फैदो। अ नोंसोरनि खोथिया फुनाया मानो नांलायबाय थादों? दे दे बेम हम, नैयाव हम, नैयाव हम, नैयाव। दिनैसो आङो मियाजों माइ गायदोंमोन, खिन्थु माइ गायनायनि भिडिअखौ लानाय जायासै। मबाइल लांनो होदोंमोन, खिन्थु इसोर लांनो बावदोंमोन आरो ना, बेनिखायनो गैया भिडिअआ। हरायना खल डिस्टार्ब खालामदो। नैयाव ना ओंख्रि संगासिनो जोंहा रानिनि थाखाय आरो रेखाजों रानिजों जागोन आरो ना। लोगोफोर, जों दा न'नि खान्थाल गोमोन जादों। जोंहानि खान्थाला मोनब्ला जानो बिराद मोजां जायो। खखाया फिसा फिसा नालाय बिराद टेस्टि जायो आरो ना। बेनिफ्राय नैबे सिमेन्ट आरो दै गलायनानै लादों न' लिरनो थाखाय। दैबानि उननिफ्राय माने एसे जेका जेका जानानै थालांबाय। दै लोमाखैमोन, थेवब्लाबो जेका नांनानै थालांबाय आरो ना जायगाफ्रा। एसे खानस्रि उरनाया खमिथों होननानै आं सिमेन्टजों लिरदों। ओमफ्राय दा जोंहा ओंखाम जानो जाबाय। हाय लोगोफोर, जों दा बेरायनो थांनो नागिरदों। आब'मोनहा दिनैहाय थांगोन, दानो थांथ'वा, बिसोर हरावसो थांगोन। दिनै थांनो होआखैमोन आइया, खिन्थु उपाय गैया, थांनांसिगोन, खारन बिसोरो थांखासिगोनानोखा डिब्रुगड़आव। बेनिखायनो दिनै हराव थांसिगोन आरोना, ओंखाम जाखांनानै। आइया बिराद ब्रा ब्रा बुंबाय थाबाय नालाय। दा जोङो बेरायनो थांनो ओंखारदों। आलासिफोरा थांबाय, आलासिफोर फैदोंमोन थाबायनो ओरैनो। एन्ड थौ आलारि सावखांबाय। लोगोफोर, जोङो बेरायनो ओंखारबोबाय आरोना। रेखा थांगोन, नानि थांगोन, बेनिफ्राय जोंहानि रानि, आं थांगोन। बेनि सायखङाबो र', सायखङाबो थांनो गोनांमोन, खिन्थु सायखङा देमस्रिखौ नायनो थांदों खोमा। बै हैजाय बै हैजाय। स' लोगोफोर, जों दा थांनोसै आरो ना। आरो बेकग्राउन्डआव बिराद दावराव खोनादों खोमा नोंथांमोना, ट्रेक्टर सालायगासिनो, आलै हालेवदों। बेनिफ्राय जोमैयाबो वाव जा मोजां जाखादों लोगोफोर। सासे मानसि आरो बारिबावबाय थाबायनो थांनाया। दैया लेथ्रायो। ओरैनो थाबायदो। अलुनि लोगो सोरलै नोङो? मा नाम? मा नाम नों? नामा फुंखा बर' नङा दे, दैजिलिसो नोंना, दैजिलि। अ नों फुंखानि गाननायखाय फुंखा बर'। दैजिलि। हले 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 जमालानि मा गयो, मा गयो, सोर मिथिगो? मा नाम गयनि नामा? जिया ममाय तामुला संना कलेज मा इसे ममाय तामुल नङा, सानै बेलेगखा, सानै बेलेगखा नङा दे न', सानैया मोनबा बेफोर रंजाखाया, बेलेगखा इ बेलेगखा। खोमसि नुयो आंनि माबाया फ्रन्ट केमेराया। गय गुज्जा गया। खावनाय दैखो। खावनायदो। जमा खावनाय दै जा। नर्मेल गय बेसेनखा आरो जुम जासिम जानानै खिथा र' र' होगोन र' होगोन र' जिया दैजिरि जे जाग्रोसोन। गोखा नामा खिथा, गोफा दंना गैया? गोफा दंना गैया? गोदै? गोदैबो नङा। आलु सायदो आङो, ओमफ्राय नैयाव बेदर गोदान। लोगोफोर, गुमै फैदो, नाय मा मा मेथाइ लाबोदो। आब'आ दाउ बासिगासिनो। खिथिजोबनि र' गल' गल' मोसा दे मोसा। रायबारोथ' बाथ्रा रायनाया रोंखागोन र'। आंखौ खोमा, आंखौ खोमा, आंखौ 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 फैदे गल' दे। गाबोन थांगोन दे, गाबोन थांगोन दे नोंसानाव। गाबोन थांगोन आङो नांगासिनो सुमुगा माबा बयखौबो मोनो होननानै लेबार थाङो। बन्द' खालाम। इ सानजाना आंनिसो बेंकि जासिगासिनो। मबाइला। बाबुआ रुमाव दं खोमा ना बाहेरावसो थांदों नामा इयो? गाबोन थांगोन। ए आबौ, माथो दानो नोङो आबौखौबा आबौ, आबौनि बिहावखौबा आबौ। नै ममाय तामुलखौ बासायनानै गलु आंखौ लांगोन ना लाङा? अल' हाय बे गयो, फाय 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 फाय, लिंखुमानि रां, फाय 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 फायलानो, फाय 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 गो फाय। अल' सोरियो सोरियो। लाखिनि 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 लाखिया। फाय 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 गलु फाय फाय। होदोंमोन खोमा आङो। बेगाव सोबा जायो। बिदिनो थांजागोन नामा दां? अल' बाय बाय अल'। दे टाटा दे। दा दे दा। बाय बाय। ओइ स' लोगोफोर, आलासिफ्रा थांबाय, ओमफ्राय बिराद सानब्रै ना सानब्रै, सानथाम ना सानब्रै जाखो नानि? सानबा। Oh my God, सानबा थाखांनानै थांबायना, बिराद स्रि मोनदों। ओमफ्राय गलखौ बिराद मिस खालामगोन दिनै, खिन्थु उपाय गैया, बिसोरबो थांनो नांगोन, कारन 20 तारिख बिसोरो डिब्रुगड़आव थांफिनगोन नालाय, ओजाबो थाहैनांगोन ना बिसोरो गलुआ बिबैमोनजों। स' दिनैनि भिडिअखौ एसेयानो फोजोब्बाय, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गुड नाइट। गय सिखाव, गय सिखाव, मा खावदों नोङो? आङो गयखौ बेफोरबायदि प्रटेकसन होदों लोगोफोर, गया गैला, बाङायल'खा। नों लांनो हागोन न' थाइसे खाबाव, नों न'आव लांनो हागोनलै, जाजोबना लाबा माखौ लांनो नोङो? ओमफ्राय लोगोफोर, बेयाव गैखाला आरोना, बाङायल'सै नैला, बेयाव एसे एसे नुहुरदों, बेनोल'। नानि खिबाय आथिं सुना फैनि, बेखौ आङो माने जावायनो थाखाय दोनदों आरोना। आथिं सुना।